नाथाय बे समावहाय सिखावफ्रा खाबुखौ लाबाय बे हरनि उन्दुफुनाय समावहाय दा बेयो आनफर्चुनेट बेखौथ' दा बुंनोबो हाला दा काट खालामनानै एडिटिं खालामनानै आंखौ बदनाम खालामनो थाखाय बिथांमोननि सायाव आंबो लिगेल एक्सन लानो थाखाय थियारि आंबो एफआइआर होगोन। खुलुमबाय रायजोफोर दिनै आङो आरोबाव रायजो राजा बयखौबो बरायनानै लाग्रोबाय आंनि फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलाव। स' रायजोफोर आङो दिनैहाय नोंथांमोननि थाखाय मोनथामसो बिसय लानानै फैदों। जों बे गासैबो भिडिअखौ नायनायनि सिगांनो गिबियावनो जोङो सासे सुबुंनि भिडिअखौहाय नायनानै लाग्रोनोसै। बिथाङा मा फोरमायदों बेखौ नोंसोरबो मोजाङै खोनासंनानै लाब्लानो जाबाय। बिनि उनावसो कमेन्ट होयो ना मा बुङो नोंसोरबो बुंनो हागोन। गिबियाव फै जों बिनि भिडिअखौनो खोनासंनानै लाग्रोनि। खुलुमबाय मानगोनां रायजो राजा आइ आफा नोंथांमोनखौ। दाखालै सिडली समस्तियाव आङो मोनसे बर' गामियावहाय इलेक्सन केम्पेइन खालामनायाव माखासे बाथ्रा बुंनायनि गेजेरजों आङो जाहाथे जोंनि धोरोमाबो एसे सोद्रोम जायो बा डिसिप्लिन जायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि समाव आंबो बिबानगिरिमोन सासे गोख्रों मावथिमोन। बै समाव लं मार्च मोनसे प्रग्राम लादोंमोन। बाहाय न'खर न'खर हाबनानै कई न'खरसोखौ नुबोदों माने एसे बाथौनि बेराफोरा बायनाय खाला लगायनाय बे आलारि बाथि सावनाय बाथिफोरा मुजाबा थानाय बेखौ नुनानै आङो बेखौनो फोरमायदोंमोन जे जोंना सानफ्रोमबो बाथौफोरा एसे साखोन सिखोन थानांगौ, सानफ्रोमबो खाला लगायनांगौ। जे सप्तासेयाव मा बिस्थिबारल' मा मंगलबारल' सानफ्रोमबो लगायनांगौ। बे न'खरा होमबासो सुख गोजोन सान्थि फैगोन, अपाय अमंगलफोरा खारनानै गोजोन थासारि फैगोन न'खराव। बे बाथ्राखौ आं बुंदोंमोन। नाथाय आंखौ दिनै आंनि बेरेखा जायफोर काट खालामनानै एडिटिं खालामनानै आंखौ बदनाम खालामनो थाखाय बेबायदि भिडिअखौ भाइरेल खालामना होदों बिथांमोना। आङो बिथांमोननि सायाव आंबो लिगेल एक्सन लानो थाखाय थियारि आंबो एफआइआर होगोन। जों जेरैबायदि बिदा फंबाय बिब' बिनानाव जों अनलायनानै सोलिगासिनो दङ, भातृत्व बध जों बजायनानै लाखिनो जों सेस्था खालामगासिनो दङ आरो अनलायगासिनो दङबो। बे समावनो बिथांमोना आंखौ भाइरेल खालामनानै होदों। बेनिखायनो आं बिथांमोनखौ बुंदों, खावलायदों जाहाथे आंनि एगेन्स्टआव बिथांमोना जानला मोनला खालामनो हाथों। बेखिनिखौ आं बिथांमोनखौ बुंदों। आंथ' एफआइआर होखागोन बिथांमोननि सायावबो। आंनि मरेल डाउन खालामदों बिथांमोना। आंथ' दुलाराय बाथौ गौथुम मानगोनां बिथांमोनखौ आङो निमाहा बियो जुदि आंहा बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंबा, नङा होमबा? थ' दुलाराय बाथौ गौथुमनि मानव गेदेर आफादगिरि, मानव गेदेर गाहाय नेहाथारि, जोंनि मोनफ्रोमबो जिल्लानि दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि, मानव गेदेर गाहाय नेहाथारि, लोगोसे जोंनि आनसलिकनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि आरो प्राइमारिनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोननिसिम आङो निमाहा बियो। मानोना आंना बुंनाय साइसआ स्टाइला बिदि नङामोन। आं एसे फोसाबनोसो थिनदोंमोन जे जोंहा मानो बिदि जानांगौ, डिसिप्लिन गैयि, एसे बाथौफोरा ग्रों ग्रों। आं बेखौ बुङाखै जे बाथौखौ सिबिनाङा फुजिनाङा, बिदि बुंबाथ' आलादा बाथ्रामोन, नङा होमबा? आं बिदि बुङाखै। बेनिखायनो आं बुंदों जे सानफ्रोमबो इसोरखौ सिबिनांगौ, खुलुमनांगौ, फुजिनांगौ। आं बेबो बुंदों जे सानफ्रोमबो ना बेदर जानो नाङा। ना बेदर जायोब्ला माने लक्ष्मी माया एरा होयो, एरा होयोब्ला न'खराव अभाब अभिजग माइ माइरंनि आंखाल जायो, बेखौबो बुंदोंमोन। आरो इलेक्सना दिनै दोङो गाबोन गैया, फैबाय थागोन थांबाय थागोन, नङा होमबा? दा आं बेखौबो बुंदों जे एसे माने सुबिदा मोननायावनो रायजो राजाफोरखौ लोगो हमनानै एसे फंनैसो खोथाफोरखौ एसे फोरमायलांनि। जे सोलोंथाइ बिथिङाव गुबुन हारिफोरा जों नुनो मोनो डक्टर, इन्जिनियार, आइएएस, आइपिएस अफिसार ओंखारसोबाय। आरो जोंनि बे बुहुमाव माने 25 लाख 30 लाख बर'फोरा रायजो जानानै दङ। बे जोंहा माने डक्टर, इन्जिनियार, आइएएस, आइपिएस अफिसारफोर गैसोआ। बेनिखायनो सोलोंथाइ बिथिंखौबो आं एसे बुंलांदों जे जोङो सोलोंथाइयाव जोङो गोसो होनांगोन। जों गोग्लैसोनाय हारि हिसाबै जों सोलोंथाइखौ मोजां
लानानै जाहाथे जोंनि सेंग्रा सिख्ला गथ' गथायफोरा जेनेरेसनफोरा फरायनानै गिदिर मानसि जानो हायो, डक्टर जानो हायो, इन्जिनियार जानो हायो, IAS IPS जानो हायो, बे खोथाखौसो आं बुंलांदोंमोन। नाथाय बिथांमोना काट एडिटिं खालामनानै आंखौ जोबोद गाज्रि रोखोमै भाइरेल खालामनानै आंखौ जोंनि बाथौ गुरु, बाथौनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि बिथांमोननि गेजेराव बिभ्रान्तिकर सृष्टि खालामनानै होदों आंखौ। आंथ' बाथौ बिरुद्धि नङा। आंनि आफाया आइआ बाथौ, आंनि आबैया बाथौ, पुर्ब पुरुषआ आंनि बाथौ, न'खराव बाथौखौनो फुजिनानै बाथौखौनो सिबिनानै आं थैलांगोन। आंथ' बाथौनि बिरुद्धि नङा। रागा जोंनानै UPPL खौ बदनाम होनायजों लोगोसे माबा मोनसे बाथ्रा बुंनांगौ, माबा मोनसे बाथ्रा बुंफ्लांबाय, बेखौहाय रायजो राजाया हामजानाय मोनाखिसै भिडिअखौ नुनानैहाय। दा बिनि थाखायनो बिथांखौहाय क्षमा बिनो थाखाय, गावनि गोरोन्थिखौ गनायनानै लानो थाखाय गावसिनिनो जे धोरोम, बे गावसिनिनो धोरोमनि मानसिफ्रा, धोरोम गुरुफ्रा रिकुवेस्ट खालामबाय। बिथाङा गावनि गोरोन्थिखौहाय गनायनानै लाबाय, नाथाय माबायदि गोरोन्थिखौ गनायनानै लानांगौ बेखौहाय बियो दिनैसिमबो सिमान जायाखै। नाथाय जोङो नैबे भिडिअआवहाय आरोबाव क्लियारिफिकेसनखौहाय नुबावबाय जे बिथाङा भिडिअ हगारग्राफोरखौहाय केस होगोन होननानै बुंदों, हमगोन होननानै बुंदों। नाथाय रायजोफोर, आं नोंथांमोननि सिगाङावहाय बुङो, जाय मानसिफ्रा भिडिअखौहाय होबाय, बियो साफ्रोमबो ससियेल मिडियाआवहाय बिथांनि भिडिअखौहाय मोननानैसो भिडिअ खालामनानै होदों। नाथाय बिथाङा लाजिदों, नंगौना नङा? बिथांनि बुंनाय रावा सुइटेबल नङा, आनसुइटेबल, गनायजाथावानो नङा। बिथाङा दिनैहाय जि भिडिअखौहाय ससियेल मिडियानि थ्रुयैहाय क्लियारिफिकेसन होदों, बेबायदि जुदि बै समावबो बुङोमोनब्ला रावबो बिनि भिडिअखौहाय लानायबो नङामोन आरो बिनि भिडिअ बेबायदि बुंनायफोरखौहाय रावबो भाइरेल खालामनायबो नङामोन। बिथांनि दारैनो गुबुन सासेया आरोबाव रं डाइरेक्सन होनानै होनायखौबो जों नुदों। नाथाय बिथाङा जि धोरोमखौ लानानै बाथ्रा बुंदों, बिनिनो सासे बिगोमाखा। जुदि नोंथाङा बेबायदि लेथेर फेथेर थानायखौ नुदोंब्ला, बायला जिलाखौ नुदोंब्ला, फोसाबनांगौआथ' नोंसिनिबो दायथ'ना। नोंबोथ' सासे BPFनि मेम्बार। बै समावहाय 17 बोसोरावहाय BPF पार्टियानो रायजो सालायखादोंब्ला अब्ला नोंसोरबो बेखौ फोसाबनांगौमोन। मानोना UPPL पार्टिखौल' आसि थुनानै दिन्थिदों। दिनैबो आरोबाव बे भिडिअखौनो हगारना होबावबाय होननानै साननो हागौ। नाथाय नैबे जि दिनैनि आं नोंसोरनोहाय भिडिअ हगारना होदों, बे भिडिअआ ससियेल मिडियाआवनो बिथाङा क्लियारलि बाथ्रा बुंनानै होखादों। सोरखौबा केस होगोन होननानै बुंदों, काट खालामनानै भिडिअखौ जरायनानै होदों होननानै बुंदों। नाथाय नैबे भिडिअखौ नाय नोंसोरो, बे भिडिअआ जरायनायनि नामा? नाथाय नैबे भिडिअआथ' जरायनाय नङा। बे भिडिअनि फुरा बाथ्राखौ खोनासङोब्ला नोंसोरो आंनि सिगांनि होनाय भिडिअआवहाय हाबनानै नाय। मोननै भिडिअखौहाय नोंसोरो मोजाङै खोनासंनानै नाय। बे भिडिअखौ आं सोरनिफ्राय मोनदों बेयावनो नोंसोरो मिथिनो हागोन बियो नंखाय बुंदों ना नंगौ बाथ्रा बुंदों। जानला मोनला रावखौबो केस खालामनो हाया। गोरोन्थिखौ मावदों गावगानो। नाथाय गोरोन्थि सुद्रायनानै लानांगौनि जायगायावहाय उल्थासो दुमथि होदों। बेनो जाबाय BPF पार्टिनि आखल आखुआ। जेरै जितेन मोसाहारिनि आखल आखु, थिग बेबायदिनो दावराय देख्रेबाबो। सोर सिनाया दावराय देख्रेबखौ दे बुंलाय? सोर सिनाया? साफ्रोमबो दावराय देख्रेबखौहाय सिनायगौ रायजोफोर। दावराय देख्रेबा जे बाथ्राखौ बुंदों, बिनि सायावनो आं बुंनो सानदों। सोर गावथार जादों? UPPL सरखार दाजेननायावहाय सानै साथामसो मानसि गावथार जादों। बेलाय गावनि गोरोन्थिनि थाखाय, गावखौनो अहंखार दिन्थिनायनि थाखाय बियो जोबनानै थांदों। दा बिसोर बायदियानो जुदि आरोबाव जोनोम जाबाय थाबावोमोनब्ला बर' हारिया बबे लामाथिं थांगौमोन बेखौथ' बुजिनांगोन। दावराय देख्रेब बायदि सासे बुजिनो रोंथारै, गियान गैथारै लिडारा बर' हारिनि थाखाय लिडार जानो जेबो समाया। नोङो गुबुनखौ आसि थुनानै दिन्थिनायनि सिगां गावखौनो आसि थुनानै ला। नोङो UG ब्रह्ममोन बायदि सारा माबायदि बाथ्रा बुंदों बेखौ नोंथ' हमनो हायाखै। नोंथ' गाद्दिनि थाखायसो रायजो राजानि सिगाङाव बेफोरबायदि रावखौ फोसावनानै होदों। नोंसिनि सरखारावनोथ' नब कुमार सरनिया रायजो सालायदों MP जानानैहाय। बै समावनोथ' नोंसोरखौहाय नब कुमार सरनियाजोंहाय ज' ज' थाफाबायनायबो नुदों।
आरो बे बाथ्राखौ गासैखौबो नोङो मिथिखागौ आरो नोंथ' बुंदोंमोन BPF-निफ्राय आं ओंखारबाय जेब्लानाखि नब कुमार शरनियाखौहाय केस होनानै ट्राइबेल नङा होननानैहाय फोरमान होदों बै समाव बिथाङा बुंदों आं BPF-निफ्राय ओंखारबाय 2012 ना 10 मायथाइयावनो आं BPF-निफ्राय ओंखारबाय होननानै बिथाङा बुंदों दिनै मानो आरोबाव BPF-नि थाबथानाय गारिखौ नारखोनोहाय गसंथेबावखोनलाय नों बायदि जगायन' लिडारा बर' हारिनि सायावहाय बेफोरबायदि बाथ्रा बुंनो समायालै दावराव देख्रेब नोंथाङा आंनि बिफाजों समान बैसोनि थेवबो नोंनि साननायजों आंनि साननायजों जेबो मिलाया नों गोरों जानो हागौ रोंगौ नाथाय नोङो गावनि गाद्दिखौ लानानै नंखाय बाथ्रा फोसावदों ना मा बुङो रायजोफोर ना माबा गोरोन्थि जादों बिथांनि सायाव बुंनाया लोगोफोर जोबनायाव दानिया आङो नोंसोरनो मोनसे आरोबाव भिडिअ खोनासंहोनो सानबावदों गिबियाव जों बे भिडिअखौनो ससे खोनासंनानै लानोसै मा बुंदों मुस्रि पुर्णिमा बसुमतारी दिहिराज समस्तिनि UPPL-नि अमेन सेलनि प्रेसिडेन्ट आङो आफादगिरि ओमफ्राय नैबे 11 नाम्बार दाबायाव जोङो दिल्लीयाव थांनो थाखाय मिटिङाव थांनो थाखाय फैदोंमोन आरो ओमफ्राय दा माबानिफ्रायनो ओरै गेटथिं हानहरनानै बेगनिफ्राय फैसाखौ आंनि बेगाव मानि बेगाव 8,000 फैसा दंमोन ओमफ्राय आंनि डकुमेन्टस गासिबो दंजोबोमोन आरो आंनि हौवानिबो दंमोन आरो आंनि डकुमेन्टसखौ आंनो लाखाजोबो नालाय आंनावनो दंजोबोमोन बेखिनि लांदो ओमफ्राय कालेंदुवार समस्तिनि सारमोना UPPL-नि मावथिफोरा बिथांमोना भेरगाव जिल्लानि बिथांमोना खांनानै एसे दा सहाय होदों आरो आंनो माबोरै बिदि लांनो मोननाय माने आङो उन्दुदोंमोन माबा उन्दुनाय माने बे लोगो खासेयाव उन्दुबाय थादों आरो जोङो सिटखौबो बिदि मोनखायाखै नालाय ओमफ्राय बे सिटआवहाय माबा खालामनानै बाज'नो ओंखारदों आङो बाज'नो ओंखारनानै लोगो सासेया दंमोन आरो खाथियाव ओमफ्राय बेहाबो थिग गोदो गोदो उन्दुलांदों ओमफ्राय बेहाथ' बिदि खरसा जानानै उन्दुखादों नालाय बेना खरसाखौनो हानहरबाय आं बाज'नो ओंखारनानै दुगैस्र'बोबावदोंसो आङो दुगैनानै फैनानै नैबे गस्लाखौ गानबाय थादों आरो गानबाय थाबा बे लोगो सासेनिखौ नैबे खिरखिजों हानहरबाय आरो खिरखिजों हानहरबा आं आखाइखौ नुहुरबाय बे आखाइखौ नुहुरनानै ओमफ्राय सिखाव होनबाबो गोसा होननो हायाखै आं गोसा होनाखै सिखावल' होनदों होनबा बे लोगोआ उनथिबाय आरो उनथिबा लानानै खारबायानो ओमफ्राय आंनि लोगो खबा बर' बिथाङा माबा खालामनानै होसोबा अन्थाइ खुबै हरदों आरो बे सिखावफोरा ओमफ्राय आर'नाइ गांसेया बेयाव गोलैना थांदो ओमफ्राय आंनि इन्दि जि गांसेखौ लांबाय आरो इन्दि जिखौ लांदों बेखिनियानो ओमफ्राय नैबे बागानपारा ब्लकनि बिथांमोनाबो आंनो एसे अनसुंथाइ होदों ओरैनो साहा पानिफोर लोंलांनो होननानै बिथांमोनाबो खांलायनानै फैसा एसे होफैदों आरो बेखिनियानो गिबियावनो जों नोंथांमोननि चेनेलखौ आङो धन्यबाद होयो बे समाव थांनाय हरावहाय 3टा बाजाव दासो जोंनि वमेन्स UPPL-नि आफादगिरि बिथाङा अलरेडि बुंबाय गावनि दुखुथिया खोथाखौहाय माबोरै फैसाखौ खावजाखो दा हरसे गाबबाय थादोंमोन नालाय ओमफ्राय जोङो UPPL-नि भेरगाव जिल्लानि फार्मार सेलनि आफादगिरिनि बानजायनायाव बिथांनि डाइरेक्सनाव जोङो सानबाय जे एसे एनै जोंबो एसे मदद होनानै जोंबो बै दुखुथिया बुरिखौहाय फैसा गोमानायखौ जोङो खांलायनानै बिथांनो होनो थाखाय जोङो बयबो सावरायबाय दा बयबो जोंनि भेरगाव जिल्लानि UPPL-नि मावथिगिरिया फैनानै जि एसे एनै हायो बिथांनो जोङो अनसुंथाइखौ होबाय दा बेनि थाखायनो जोंनि UPPL-नि मावथिगिरि गासै सोद्रोमाखौ आङो धन्यबाद होयो आरो बे समावहाय जों बयखौबो सांग्रां जानो थाखायबो जोङो गुरै खावलायहरनाय जाबाय अफकर्स जोङो नुनो मोनदोंमोन 12 थारिख बेलासि समावहाय दिल्लीयावहाय बड'लेण्ड महोत्सबनि बे बड'लेण्ड महोत्सबखौहाय फालिनो थाखाय गोबां सुबुङा थांदों नाथाय थांनाय समावहाय बिथांमोना लामा ससेयावहाय सोरबा मबाइल गोमाजादों सोरबा बिदिनो थाखा फैसा गोमाजादों होननानैहाय जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों खोनानो मोनदों दा जाय बिथांमोना बे महोत्सबआवहाय दिल्लीयावहाय बाहागो लानो थांबाय नोंथांमोना एसे हुसियार जा थांनायाव फैनायाव आरो होजोंहाय थाबायबायनायावहाय दिल्ली बायदि जायगाखौ जोंबो मिथिगौ बेयो माबायदि नंगौ माबायदि नङा बुंनो थाङोब्ला भारतआवहाय बयनिफ्रायबो बांसिन गाज्रि जायगाया दिल्ली बायदि जायगायावनो दिल्लीयाव थांग्रा लामाया
ओरैबायदि सिखाव दाखाय थाग्रा लामा हरनि समावहाय उन्दुनाय समफोरावहाय सासे नङा सासे एसेसो आन्दाज लानानैहाय नोंथांमोना थांलाय फैलाय खालामलायबाय थाब्लानो जाबाय खमसे खम उन्दुनो मोनदों होननानैहाय न'आव उन्दुनाय बायदि दा उन्दु ओरैनोब्लाबो बियो स्पेसियेल ट्रेनखा स्पेसियेल ट्रेनावहाय आरोबाव बांसिन नोजोर होयो बिसोरो आरो उन्दुनाय समावहाय खोरखिफोरखौहाय उइन्ड'सखौ बन्द' खालामनानै ला बेनिखायनो आं आसा खालामो जायफ्रा एरिया बाय एरिया दैदेननानै लांबाय महोत्सबआवहाय बड'लेण्ड फेस्टिभेलनि थाखाय होजोंहाय मोनसे मिटिं बानायनो थांबाय सोमावसारनो थाखाय थांदों बिथांमोनखौहाय दैदेनगिरिफ्राबो मोजाङै दैदेनना लांनानै लाबोफिननाया मोजां जाहाथे फैनायनि उनावहाय जेबो जेंनाफोर खोनायै बायदि आरो जुदि माबाफोर प्रब्लेम जायोब्ला अपोजिशन पार्टीनि मानसिफ्रा खखा सानानै दङ रायजोफोर माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला बिसोरो अर जोंब्लावगोन बिसोरनि इउटुबार्सफ्राबो बागदावजोबगोन बेनिखायनो आं बुंदों जायफ्रा बड'लेण्डनिफ्राय दिल्लीयावहाय महोत्सबनि थाखाय थांदों नोंसोरो गाव गावखौनो हुसियार था साबधान जा गावनि मोंनाफोरखौहाय मोजाङै हुसियार लाब्लानो जाबाय आरो गोदाव सोराव दा बेरायलाबाय मानोना दिल्ली बायदिया बिराद गाज्रि जुदि नोंथांमोना गोरोन्थि सानदोंब्ला आंखौ निमाहा हो आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला हाजासे शेयार खालामनानै हो जेन' बै जितेन मोसाहारिमोन बायदि दावराय देख्रेबमोन बायदि प्रहलाद ब्रह्म कास्टम बसुमतारी देरहासार बसुमतारी बिसोर बायदि गिदिर गिदिर मानसिफोरनि सिगाङावबो बे भिडिअआ नुजाहैनाय बायदि गोजोन्थों बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि